नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय बि बर' ब्लगाव जों दा थाइजौ जानो नागिरदों माने थाइजौ हाननो नागिरदों नायलांबाय थादो नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना मोजां मोजां नायलांबाय था आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं दा थाइजौ हानगासिनो ओइनो थाइजौआ इनै गोलैफैलायदों माने गासिमोन इनो नायलांबाय थादो इनो इसिम हानखांबाय हानबायनो माने दसेनो नाय हानगासिनो जोंना सासेया हानगासिनो माने बेनो स्र' स्र' गोलैथारदों मोजां मोजांथार थाइजौआ नै गोलैहां जालाय खर'आव गोलैहां जोंना सासेया फैयाखैनो माने जोंना जों सानैजों हानफैग्रोबाय माने गिदिर गिदिरथार माने नै थाइजौआ खर'आव नांबायमोन माने गासिबो बिराद गिदिर गिदिरथार नै जोंना हानग्राया नै गासिबो जाबायनो माने साथामजोंल' जागोन माने इखो इनो खर'आवसो नांखायो माने नै खर' खाथियावसो फैखायो माने दा जों हानखांबाय माने खननोसै दा गिदिर गिदिरथार नै गोमोनलाय नायलांबाय थादों नोंथांमोन जोंना लकेसना थाइजौ जाग्रा जायगाया जिरायग्राबो दंलायो बारि सिंसो माने थाइजौआ नै जागोन माने साथामल' मानसियाबो दा जों सानैल' दंफैयो माने सासेया फैयाखै माने जि सुदोनो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जोंनि जानायखौ गाइस जों दा गामला लाना थांनि नायलांबाय थादो नोंथांमोना नायलांबाय थादो माने इनै बारिया लोगोनि न' गाइस गय बागान गोजा माने गासिबो नोंथांमोन नै मोसौ खायिया गालाबाय माने गोबोरखि गालाबायगासिनो आं दा बेनो जोंना गाइस सासे गामला लाना नेगासिनो माने बेनो गाइस अबाव थांखो गामला लाग्रा मानसिया बेनो गासिनो नै गामसा गानलायना दं माने आयु माथो फिसाथार गिदिर लादो माने गामला गिदिर नागिरदो माने गास नै जोंना बिथांनि आरो न'आ हा जों दा बिपुलजों आंजोल' दं गास हेभि गास नोंथांमोन मोजाङै मोजां टिभि नायगासिनो दा गामलाखौनो नागिरना मोनाखैनो जोंना बिथाङा फनसो रायलायबाय दंमोन खोमा हिनजावजों बेनो गाइस रागा जोंदों माने गारखावलाजोब्बाय माने देन्जारसो मानसियानो भिडिअ बानायग्रा मबाइला बेनो माने रियेलमि 11 आरो गाइस भिडिअ बिराद लुक मोजां नुखायो माने केमेराया गाइसमोन बेनो गासिनो बिराद देन्जारखा माने बिराद रागा खराखा मानसिया इनो लांथिथि गामसा गानलायना दंबावो माने सालथेनि न'आ बानायगासिनो माने दुस जोंना किपार दुस जों दा न' हाबनोसै माने इसानियाव नोंथांमोना नायलांबाय थादो गामला नागिरगासिनो माने गासिबो जों दा गामला नागिरदों माने सान्दुं बिराद सान्दुं माने ओइनो देन्जारसो जोंना मानसिया जों दा दै लांनो बाल्थिं नागिरगारदो ओइनो जोंना
बुन्दा सासेया दासो फैदो बिराद फन हरदों माने इखो दाबो फैया जालायनोसै थाइजौ नै बांथारजोबगोन नै बिराद रागायाव फैखादों माने गोसोथोनायफोरजों नांलायदों खोमा गरमथार माने गुजुलायदों माने गास नै जोंना रागा जोंलायदों माने दै लादो आख' नै जोंना दुस बिराद रागा जोंखादो काटिम होनलायदों माने हारसानि माने दै खावनो बानानै मटर लगायलायदों माने बिराद लासै गखायो माने दैया ओमफ्राय आख्लायलाबो आरो थां थिख्लियाव एसे दै लाना फैदो दा आखाइ सुनांगौ मानांगौ नै मबाइलावलाया मबाइल थुलायबाय ने गोसोथोनाया फन हरदों मेसेज हरदों खोमा जानायसैलाय माने थाइजौ मालायफोराल' जाबाय थानाय नुबाय थायो नालाय ओंखायनो जों दिनै साब्रैजोंनो होख्लायनोसै दहाय नुखादो खोमा दा गाइसमोन थाइजौखौ बेसे बुरजा हानदो नै जोंना डेन्जार दै लाबफा एसे थिख्लियाव दाननो होनलायदों माने इनो गाय हिनजावा माने इना आखाइ हालायदों माने बिराद रागा जोंखादों माने देनो नागिरलायदों माने हारसिं जालांबाय दा थांजोब्बाय माखासेफोरा आथुर थाबायनांसिगोन जानाय नंला आइसमान जों दा दाबोर माबा माबि लाबोबाय हुग्रा माबा माबि संख्रि बानलु गुन्दै माबा माबि लाबोदों आइसमान जोंना दहायनो लकेसना फैफिनबाय आरो गाइस ini dan harga zaman ini kesana ini जोंना दाहायनि थाखाय जानो माबा खालामदों माने गन नों गोलाव गोलाव लाबाय थाङाब्रा जाम्बा मियाव थाइजौआ नै अ माय गॉड नै माबाया हाग्राया जों सासेयाबो लेमग्रा जासिजोबनोसै दिनै मोजां मोजां जागोन थेगद दाख्लै रिन्सुआनो बारफैनायाव नायगासिनो जोंना थाइजौ हुग्राया डेन्जार माने मोखांखौ नायना फाला रब्रा सिख्लाफोर मेजर लाबाय थाइजौ हुगासिनो ओरै हागासिनो आंनि खोन्थानानै मोखांखौ खानाया गैयाना जोंना सासे नाय जोंना दा जानायनि थाखाय चाइनिसनि आरो बेबो दंबावो साब्रैजों जाखावनिसो माने दिनै बेलेगफोराबो होबाय थायो नालाय नाय बिदि होनलायना होयो आरो फाइनालि जों गाइस दा जों थाइजौ जानोसै होनलायनानै आखायाव लिटार दं नामा थादो मा दांदों जों दा हाखांबाय आरो जानोसै नाय गोजा लगायलायदो लगायग्राया गोमो ओइनै बानलुआ जोंना होखावखानिसै माने बानलु गुन्दैसोबाव जाखावखानिसै माने Oh my god नै जाग्राफोरा गन लालायलायदो नै जोंना बेबो सोलोंबाय माने दा खुगायाव जागोन र' नोङो Oh my dog नै बख'गोन नोंसोरसो हालदै होनानै माने गरबर जाबाय होनदों नै जोंना लगायग्राया बिराद मोजां लगायखायो एकदम बोरैबा नुलायलायदो माने बुंथ'ला आरो
नायलाय साखिनायदो फैयालै जानोसै जों दा बुस्थुआ संख्रि नांदियानो ओरैनो मोदै गलायलायबाय जोंना सासेया जोंना दुसा दाख्लै खानाय सिनबाय माने लाजिदो गोसो गैयाबाबो सिनथारबाय मास्टारा सिननो होबायनो मास्टार नङा लगायगासिनो सुना साख्रि मोनदों गेला साख्रि लायनानै बिराद हेभि नुखादो आबा मासाय गासिबो माबा मासो आलु जोबबायलै दा जानोसै जों दा आलु जाबाय खोना हे मान बुरजा होना लादो जाबाय खामफ्लाय जादो एमान बुरजा नङा नङा जेराव उदैया लुजोबबाय गरमाव नैनो इनि जानायखौ नायदो गासिबो डेन्जार जाखायो हे दाखोना मगो मोदान बाय जानोसै खालाम गुदुं सोराव बिराद गोथावखा माने Oh my god. Bijan mah bala. Selain yang kita Sakancu mana dengar. Let's line. Let's line ni. Kopsi thorne sandar apa? Ah. Dinene las, dinene zakanisi. Mana lu namanya? Interestnya aja. Ale gejeng jahine, tidak. Mai không có có phân được. Mudah terkena ya, kita beda. Makanya dami sama máu phun này ale gudin pi sim mới mình xin được cái nào vậy thấy nhỉ còn mới thao xuống là phải जानो फै धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुख हालामनि सुतियापारा गामियाव आरो बारि नांगौ खोन्थाखा बारिया ललित चन्द्र ब्रह्मनि बारि ओरैनो जोंना लाजिदोनो Mudah kami kami ada kena. Dewa. Insya Allah. Dia semua dengan jangan ya. बानलुखौ होबाय माने ओमफ्राय दा जानो हालानो तेरी मेरी गाइसमोन या ini video kami sana mana? Hah? Nanti kami sana video. Yang mana kontennya yang kerja lang ini pas menit ini lah. जों जाखांनानै माने ओरैनो जिरायलाबायना दंजोबो बरिं मा खालामनो आरो ओरैनो जिरायलाबायजोबना दङ सासेया गन सिदैनो सासेया मबाइल नायदो ओरै सासेया जाबावगासिनो थाइजौखौनो नै जारा होनदो जादो लेंखुवागासिनो ओइनो नाय ओमफ्राय आं ओरै मबाइल थुगासिनो आरो ओइनो जोंना लुगा बिराद हेभि माने लुगा दा बेरायनो थांनो होनदो थांना थाङाथाय नायनोसै थांबाथाय दा देखायलांनोसै आरो गाइस जों अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना मोजाङै मोजां नायलांनि थाखाय नोंथांमोनखौ आसा खालामो नायलांबाय था बिदिनो होननानै बाय बाय गाइस जों दा फोजोबनोसै भिडिअखौ ओरैनो जोंना सासे उन्दुना दं बाय बाय नोंथां